Pungkaham ini sangrung salo 5 tarik Januari 2023 ni salo जों 41 ampi nunggu nunggu dur rally hai coba series wise rally जों tahu uthai aku nok khanan ro जों lagato thangnai 25 ni sing sengmani kini jora जों senguni tongu khayuni tongu sini para habui जों sini taku pe buk जों malai kok salayu thangnai 2018 सीमित सरकार ताबुसावि कमनि बीजेपी आईपीपी सरकार बरनि तमाम उन्नति खायसिं बरक बायसिं मालायखौ खालायो बे महाराजानो सिनि बुबाग्रानो बुसुजातै हामजा बा सुबानन्दे सुबाइया अमहायरो सिं कक खालायमनि जों तिनि जरा जों थागियाखौ जनसाधारण सिनि लुकुरक पारानि दाखुके बुसुं सुनो काहामनि साउ ताबुनि 2023 विधानसभा इलेक्शन जतनो सिनि महाराजानो सुबाना हुनै जत कमेन्ट खायो बनबाङै जों बेलाखे सिनि लुकुरनो जों हामैमा रावो आसखे सिनि बुबाग्रानो हामजागुइ बरक हामबाय रावबो सुनोबो हामबाय मोनबाङो आसा खायबो सारा तिब्रावनो सिनि महाराज बिसिखै सिनि तिब्रासरानि जे मोजांगु बा नायमों सार्भाइवेल अस्तित्व रखानि बांगु जे महाराजासनो कमेन्ट खाय कमेन्ट जों बनफै जों तिनि सामु खालै जों सेरिसफाइ खालै जोंलागु अमहायनो जों तिनि 41 अम्पिनो बिथिङो बेलाखे जों खास गांजा तिनिबो बेलाखे तंथंलायजा मान हुखे आगेराव जों अमहाय खानसाहि केबु पार्टी जों तुइदुलै तंनाय तिरिखो याव ताबुसिनि महाराज फाइमानि बिसिंकिनो जों नखा थानसा जत बुरै सोला सिख्ला सिख्लि बुरा बुरि थानसा उनि तंगैनो जों ताखुजरा गाहामसे बनि बिसिंकिनो एडिसि गभर्नमेन्ट बिसिं सालाव खौइमानो बिलाइ नाखि थौखे सिनि बुवाग्रा नि बिसिंकिनो आसा खायबिसिनि गेराजति ब्रालन सिनि मुंमे जे नाहरमु महाराज जे इमान बनो मोगथां खाइन मवैताव जनगनो समाय थांलायजाक सातखालायजाक जेसे फानु बुसकाङाव फायथों रां फैसा फैथों जोंनो रांखौ फैसा रथों तबो जों बुदया बुदनाय एकमात्र कायसानो सिनि बुवाग्रानो नै जनगनि खुक्ति सिं खानामानि बेलाखे तंथौ खासोंबो बेलाखे खुसिंखा बेलाखे बरनोबो हामबाय मारो मामबो प्रब्लेम मुखौ बाहाय सिनि ताखौ रियां सं सिनि ताखौ जमातिया सं बिसा दफा जातिराव बाहाय दं नै सामांबा जों तिनि नरबाय मालायनि बा कक्सलायनि अमाखिनो जों तिनि फायसो फायजोनो पारावो ताबो आमेले सिनि ताखौ नंले सिनि महाराजानो बुसा तै सुबानाय दे सुबाय दे बा इंदा हामजा दे जों नरमनि जे खुब फां माना मुसु साडे हादा हाजा या आके बोला माने चिं कुंबारामबा बुजे सामुतांनाय चिं के चिं लाइन बोला बुं सामुताना बुनला हामया उ ना या बांथिनि आबन बाङैनो के ताबुक तो सिनि थानसा महाराजा अवैथुना थानसानि मारिवनो संखे फायदे हिनो कोयनि सिन माथुजा आलाने रो चिं लोकल पा साव माने महाराजा व जुङा के जुगदान के चिं बक सामुकाम ताने बिन बकले ते बि स्लाइले त्रे क्रुइ थमा या चिं बकले साव रो लोकल फारो पा साव रो पा साव जो महाराजा न कुन हामियाले हिमे येने आबि दाबि माइ जतो फाइसिदे बुबाग्रा के जाओ बुबाग्रा के